हेल' रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनै थांनो नागिरदों मोनसे जायगायाव सानब्रै सानबा जाबाय खोमा आं भिडिअ हरैया। भिडिअ हरैनि गुबै जाहोनानो जाबाय गथ' फिसाफ्रा आनजाद जागासिनो दं। दाथ' फरायफुनाय गोजा नालाय ओंखायनो आनजाद जागासिनो दं। दा नै बुदिया दिनै बिहावनि गामियाव थांनो लेंगासिनो। मानि थाखाय लिंदों मिथिया, ओमफ्राय बिहावनि गामियाव थांनानै जुदि मोनसे बुस्थु मोनबोआबाथ' मालाब नङाबा थांबालाय लांदां थाव खरस जायो ओरैनो। दा होमबाबो लेंबाय थानाय हिसाबै दा थाङाबाबो दाय जालायगोन, थांनोसै। ओमफ्राय नायलांदो बोराय बुरि बाइक दं गंसे, बेहायनो थाव एसे सोनानै थांसै। बारा गोजान जाया, 10-15 किल'मिटार जायो खोमा न'आ। थांनानै मा मोनबोयो दा दिन्थिसै रायजोफोर। देलेथारलै माबार फैलै, दा मा मोनबोगोनथाय। 20 minutes later. नुबाय न'आव थांनोखाय आगय हेलमेट गाननानै ओंखारखाबाय। थांनोसैलै रायजोफोर, दा मा मोनबोयो। नै बोराय बुरि होलांसै जोङो बिहावनि गामियाव। नै मालाय गाननानै ओंखारग्रोखाथारबाय, आंबो गानथांसै। नै रायजोफोर ओंखारबायलै रायजोफोर, दा उनाव खोन्थासिगोन। बारलि सला गोथां दं ना बैसोर? बारलि जोबना गासिबो? औ बारलि, ओमफ्राय माबा दं, सुल दङ, सुल दं, ओमफ्राय फुख्रिना दं। गोथैसो जाजोब्बाय, थैबाय एसे गोबाव जाबायना बोखांनाया दहाय। 11थासोआव बोखांनो नागिरदों। गिदिर मोनबाय बे नाया। ना गेब्लेजोबसैसो ना बे? मोजां जाला आरो ओरैनो नाफाम देलाबायनांसिगोन। आरो ना एंगोना जोब्बाय। गोरि गैयैखायनो लदा लदा मोनबाय थादों देग्लाय। गथ' गेजेर खामानि जायोमोन ना गोरियासो। नोंथांमोनाथ' नाखौ नुखाबाय, एकदम लुसावलायनाय, हायाव लुसावलाबायनाय नुखाबाय। लोगोसे दोखिदो नुबाय नङा होमबा? दा न'आव फैफिनबाय, बेसेबां मोनबोखो बेखौ देखायनोसै। नोंथांमोना नायदो, लाब जाखोना लस जाखोथाय थांनाया। नै रायजोफोर नायदो जोंना बाहागा, नायलाय बेसेबां बुरजा। Oh my god. माने जाग्रायाबो बारा गैया जाहैबाय, लाब जाखोना लस जाखोथाय थांनाया। नै बेनो होबायलै रायजोफोर, नै एकदम नायथाव नायथावखौ बासिना लाबोबाय। ओमफ्राय ना बारलि सनैसो लाबोबाय। बेनोसै रायजोफोर।